मा गोजोन फैदों बे एनडिएफबि जायफोर सुक्तिखारि लिडारफोर आरो जायफोर केडारफोर बिथांमोनाव सोंबानो जाबायना बिथांमोना मा मोनदों मा गोजोननाय फैदों। जोङो नंगौ जोङो ओरै ओरै भुल मावदों आगोलाव ओरै ओरै खालामदों खिन्थु जों दिनैनिफ्राय बेबादि मावला होननानै प्रतिश्रुति होनानै सुक्ति खालामबाय। खुलुमबाय लोगोफोर, दिनैनिबो गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिन खनसे बरायहरनाय जाबाय। गोबाव सम जाबायमोन, देहानि माबाया अबस्थाया एसे मोजां नङामोन, बेनि थाखायनो भिडिअ बानायनाय जायाखै। दा लोगोफोर दिनैनि बे भिडिअआव बुंनो सानदों, गोबां भिडिअफोरथ' जोंनि ससियेल मिडियायाव राजनितिखौ लानानै बा जोंनि जाथिनि आफादफोरखौ लानानै गोबां जेंनाफोरखौ लानानै गोबां सावरायनाय जायो। नाथाय मोनसेल' खोथा आं दिनै सानो कि आम पाब्लिकफ्राबो बेखौनो सानो कि जोंनि एक्स एनडिएफबिफोरा माला उदां जागोन होननानै। दिनै पलिटिकेलनि पार्टिनि मानसिफ्रा लिडारफोरा गाव गावनि बेनिफिटखौल' सानोब्ला बबे समाव उदां जागोन? दिनै जाय मानसिया गावनि जिउखौ जेबो सानालासे 35 बोसोर लोरबां जोंनि हारिखौ माने गुबुन हारिनिफ्राय गादबनायनिफ्राय, नासयनायनिफ्राय, जोंनि रावखौ गोमालांनायनिफ्राय एसेबां खस्थ' हाग्रा बंग्रायाव थानानै दिनै जोंखौ बे मोनसे आइडेन्टिटी माने इसेबां गोजौ लेभेलाव लाबोबाय। दिनै एनडिएफबिआल' गोजौआव लाबाखै, जायखिजाया जोंनि बर'नि माखासे आफादफोर बयबो दङ, जेरै होननाय दंखायोना आखाइ मोनसेजोंल' थालिया बाजायनो हाया होननानै। सेम बेयावनो जगदान दंजोबो बयनिबो, नाथाय मेइन गोहोम खोख्लैनाया जोंनि बर'नि जेसेबांखि क्रान्तिकारि दं बेयाव एनडिएफबिआ मेइन रल दं होननानै आं सानो आरो। आंल' नङा, बर'नि बयबो मानसि माहारि दं जेराव जेराव थायो, बिसोरनि माखासे एक्सननि थाखायनो गोहोम खोख्लैदों आरो माखासे जाय मोन्थाइफोरखौ मोननो हादों बेखौ बिसोरनि थाखायबो जादों होननानै आं सानो आरो। दिनै फैयै फैयै एसेबां जोङो होनदों सान्थि जुक्ति जाबाय, सुक्तियाव जेरै माने बयबो खुसियै थानो हाबाय, धोन दौलत खामायनो हाबाय, न' बां ग्रोम ग्रोम लुनो हाबाय। नाथाय जाय मानसिफोरा 35 बोसोर तपस्याखौनो होनदो नोङो, हाग्रा बंग्रायाव थानानै जेरै जाथिखौ नायबोदोंमोन, दिनै बिसोरो जेरै सोरबा एनआइनि केसाव फासिनानै थानाय, सोरबा रिहेबिलिटेसनखौ मोनै, बा माखासे जाय केडारफोर जेलाव दं, रन्जन दैमारि सारमोनखौ बख'यैनि थाखाय गोबां दुखु मोनदों आरो। दा दिनै आं बुंनो सानो, जाय मानसिया जोंनि हारिखौ एसेबां गोथौ हाखरनिफ्राय बोखांबोनायाव गावनि जिउखौ सानालासे जगदान होबोदों, बिसोरनि सायाव पलिटिकेल गेलेया बिराद मोजां जागोन होननानै आं सानो आरो। दिनै सोरबा हाग्रामा महिलारिया आं पार्टियाव आंनि पार्टिया देरहाखांबा आं बख'गोन, सोरबा प्रमद बर' सारा होनो लासै लासै जों बिसोरनि सायाव खामानि मावगासिनो दं, अबेबा आफादा होनो जोंबो खामानि मावगासिनो दं। दा जों बेबायदि बुंलायबाय थानाय, जाय जों ससियेल मिडियानो होन, सोरबा लिडारफोरनि बा सोरबा आफादनि गेजेराव जाय सोरखौ सावरायलायबाय थानाय नुनो मोन्दों, बे मेइन मुद्दा जाय फ्रेक्सनबाजी जागासिनो दं जोंनि हारिनि गेजेराव, बिनि मेइन मुद्दायानो जाहैबाय दिनै एक्स एनडिएफबिफोरनि जाय केडार आरो रन्जन दैमारि सारमोन जेलाव दं, बेखौ लानानैनो माखासे जोंनि जाथिनि गेजेराव खावथाम खावब्रै बेबायदि गावस्रानायखौ नुनो मोन्दों। आं दिनै थोंजोङै नैबे भिडिअनि गेजेरजों बुंनो सानो कि जुदि एनडिएफबिनि केसा जुदि सल्भ जाजोबोब्ला इउपिपिएल सरकारानो आरोबाव फैगौ बोसोर बा फैगौ 10 बोसोरसिमावबाबो सरकारखौ दानो हागोन। आं दिनै बेखौ मानो बुंनो सानदों होनोब्ला, दिनै इउपिपिएल सरकाराबो गोबां जोंनि हारिनि थाखाय इयुन फिउचारनि थाखायसो लेटेस्ट दा जे समाव दं बे समनि थाखाय होनाखैब्लाबो इयुन समाव जोंनि जायफोरबायदि मिशनखौ सोलिहोदों, बे मिशना जोंनि जाथिनि थाखाय इयुनाव गोबां गोजौ लेभेलसिमाव लांगोन होननानै आं आसा खालामो आरो। सिभिल सार्भिस इउपिएससि एग्जामाव जाय जोंनि फरायसुलि फरायसुलाफोरा उथ्रिनो हादों, बेफोरनो फैबाय थानाय 10-15 बोसोरनि उनाव गोबां गिदिर गिदिर अफिसार जायोब्ला, मोनसे डिस्ट्रिक्ट बा मोनसे एरियाखौ सामलायनो हानाय जायोब्ला, माने जोंनि हारिनि थाखाय खामानि मावनो मोजां खाबुखौ मोनगोन होननानै आं आसा खालामो आरो। मानोना जोंबो सार्भिस मावो हिसाबै मिथिगौ, जाय हारिनि अफिसारफोर थायो, जाय हारिनि कन्ट्रलाव थायो बबेबा मोनसे कानुन बेबस्था बा खुंनाय लामायाव थायो, बे जाथिनि मानसिनि माखासे सुजुग सुबिदा बा खामानि मावनाया एसेबाबो
हालखा जायो होननानै जों मिथिगौ आरो दा बेफोरबायदि खामानिखौ मावनो हानाय पावार गोनां मानसिफोरखौबो नांगौ दा बेनि थाखायनो आं बुङो इउपिपिएल सरकाराबो मोजां खामानि मावदों दा दिनै माइनास पइन्टआ मायाव होनोब्ला जोंनि बे एक्स एनडिबिफोरखौ जाय एग्रिमेन्टखौ लानानै बिसोरो दिनै पिस एकर्डनि नामाव सरकार बानायदोंमोन नाथाय दा थांनाय बे 3 बोसोरनि उनावबो दिनै बिसोरनि प्रब्लेमा सल्भ जायैनि थाखाय बिसोरखौ एसे नेगेटिभ माने मानसिफोरनि साननायाव माखासे गाज्रि मोननाय दं आरो आं बुंनो सानो गासिबो सरकारा 100% रावबो पाब्लिकनि थाखाय खामानिखौ मावनो हाया आरो मावनो हाब्लाबो मावनाय नङा होननानै आं बेखौ सानो मानो होनोब्ला पलिटिकेल लिडारफोरनाबो माखासे स्टेप बाय स्टेप आयदा थायो बा एजेन्डा थायो बेफोरखौ मावै मावै माने गावनि सरकारनि लाइफखौ एक्सटेन्ड खालामलांबाय थानो थाखाय दा दिनै हाग्रामा महिलारि सारा बुंदों कि आं बिपिएफ पार्टिया फुल मानि प्लेजेड सरकार दायोब्ला रन्जन दैमारि सारखौ बख'गोन होननानै सोरनि सायाव फोथायनो दिनै गावनि शेयारनि थाखाय जुदि जों दिनै एथ' गिदिर एग्रिमेन्टनि सायावबाबो बेखौ फासायनानै दोननाय बायदिखौनो बुंजागोन जायनि थाखाय सासे दसिया जुदि बबेबा मोनसे पेपाराव एग्रिमेन्ट होनांगौनि थाखाय साइन खालामलायनो हायोब्ला बेयाव दसि जानायनि जेबो थाया साइन खालामनाय माने दसिखौ एक्सेप्ट खालामनानै बबेबा माने जाज बा कर्टआनो माने बेखौ एक्सेप्ट खालामखानाय माने बेनि जाय गोरोन्थि मावनाय बेखौ माफ खालामनाय बायदियानो जाखायो आरो जुदि आं सासे दसिया जुदि आंनि दसिखौनो माफ खालामाब्ला जाय सिगनेचारआ आंनि थाखाय नङा बे कर्टआनो जायाब्ला आं बेयाव माने सिगनेचार होनोमोन दिनै बेखायनो माखासे खोथाफोरखौ सानोब्ला माने जोंनि रन्जन दैमारि सारमोनखौ थगायथारनाय जादों होननानै आं सानो आरो दा माखासे पलिटिकेल एंगेलजों बिसोर जेरैखि जाया बाहाना खालामनानै जोंनि पाब्लिकखौ थगायनो साना मानो बे मोनसेबो जाया आरोना ओंखायनो आङो आसा खालामो फैबाय थानाय समाव जोंनि बर'नि जायफोरा एसेबां थैथाग थामथां गावनि जिउखौ बावसोमनानै हाग्रा बंग्रायाव थानानै बेफोरबायदि लेभेलसिम लाबोदों बेनि सायाव पलिटिकेल क्षमताखौ लानानै सालायबोदों बे एखे क्षमताखौ लानानैनो दिनै प्रमद बर'आ सालायगासिनो दं खिन्थु बियो दिनै बिटिसि सुक्तिखौ सनमान होनो रोङाखिसै बियो जोंनि थाखाय दुर्भाग्यजनक इउपिपिएलनि रावबो सोद्रोमा बा इउपिपिएल पार्टिनि रावबो मानसिया दिनै बे बिटिसि सुक्तिखौ अनार होआखै सार मुंख्लं न'खरफोरनो जोङो आगोलाव रिहाबिलिटेसन होबोबाय सोरनिबा साख्रि होबोदों सोरनिबा एसे एनै रां मदद होबोदों बे जाबोबाय आरोबाव जाबावगोन बिटिआर रेकर्डआ जिर' बियो सुक्ति नङा बियो मोनसे एग्रिमेन्टसो बियो जोंनि बायदि मोनसे सुक्ति जायाखै एकर्ड जायाखै बियो मोनसे एग्रिमेन्ट नोंजों आंजों हा बन्दक होलायनायाव हा बायलायनायाव जेरै एग्रिमेन्ट जायो बेबायदिसो बियो बेहाय जेबो गैया मा गोजोन माथो एक्सट्रिमिस्टआनो गोदान दालागासिनो मा गोजोन फैदों बे एनडिएफबि जायफोर सुक्तिखारि लिडारफोर आरो जायफोर केडारफोर बिथांमोनाव सोंबानो जाबायना बिथांमोना मा मोनदों मा गोजोननाय फैदों एनडिएफबिनि केडार लिडारफोरनाव सोंदो बिथांमोना बे सुक्तिनि दारै मा रिहाबिलिटेसन जादों मा मोनदों दिनैसिमबो केसाव दङ केस सोलिगासिनो दं दिनैसिमबो जेलाव दङ बबे सुक्तियाव नुफेरा सुक्ति खालामखांनायनि उनाव मानसिया जेलाव थायो बबे सुक्तियाव नुफेरा खालाय बबे दुनियाव बबे सुक्तियाव नुफेरा सुक्ति खालामनायनि उनाव मानसिया जेलाव थायो जोंथ' बेबायदि नुफेराखै आल्फाखौ नुवाखै सुक्तिनि सिगां बिसोर आल'सना पन्थी आल्फानि जेसेबां जेलाव दं बिसोर गासिबो गजोब्बाय रन्जन दैमारिखौथ' आं पावाराव फैब्ला आं बख'नो हायो आं बेखौ टाइम नाङा सुक्ति खालामबाय दसा दं नंगौ दसा दं भुलखौ मावदों खिन्थु बिसोरो दिनै आगोलाव जा मावबाय जों दिनैनिफ्राय आरो बेबायदि खामानिखौ मावला होननानै प्रतिश्रुति होनानै सुक्ति खालामबायब्रा जोङो आरो मावला होननानै बेवहाय बिस्रा रेहाय मोननांगौब्रा मोनो नोंना एप्रसिंआनो गैयाबा बोरै जानो नोंना एप्रसिंआनो गैया नों सोरखौबा दाय होबा बोरै जानो सुक्तिखारिफ्रा एप्रस खालामनांगोन जोङो नंगौ जोङो ओरै भुल मावदों आगोलाव ओरै खालामदों खिन्थु जों दिनैनिफ्राय बेबायदि मावला होननानै प्रतिश्रुति होनानै सुक्ति खालामबाय बिनि उनाव मा थाखो आंहाबोथ' भुल दंमोन आंबोथ' बेबायदि खामानि मावला होननानै सुक्ति खालामदों बिनि थाखायथ' जेलनिफ्राय आंबो गदों केसाबो जोबदों दिनै आल्फा आल'सना पन्थी आल्फानि लिडारफ्रा
जों आगोलाव जा मावबाय आरोबाव जों गोदानै बेबायदि मावफिनला जोङो सान्थि थानो लुबैयो होननानै बिथांमोनाबो सुक्ति खालामबाय बिनि थाखायनो जेलनिफ्राय गजोब्बाय आथिखालाव सरकाराव थानाय दैदेनगिरिफोरा बिथांनि सायाव माबाफोर गिनाय बा सोर आथिखालनि जिथु सरकाराव थानाय दैदेनगिरिफोर सोर दैदेनगिरि प्रमदनि खोथाखौलाय आं मा बुंबावनो बेहालाय गावनि सिफियाव फैसा हाबबाय थाबानो जायो